गुड इभिनिं फ्रेन्ड। दा बेलासि जाबाय आरोना, ओमफ्राय एसे मलाव बेरायहैनो थांनो नागिरदों। स' बिदिब्ला लोगोफोर, आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनदोंब्ला नायलांबाय थादो। नै। जों मलाव थांनो नागिरदों। मा मा बायनाय जायो मिथिला, जिखुनु रेडि जाबाय, थांनोसै थ'द। बिदिब्ला नोंसोरबो नायलांबाय थादो आं भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंब्ला। दे हाय होन, दे हाय होन, हाय होन दे। होनानो होनानो दे, होनानो। हाय दे, हाय होन दे एबार। हाय, हेल' गाइस दे, हेल' गाइस। आब'आबो ओंखारखांबाय, थांसै। वाव, गस्लाखौ मोजां नुदो। हाय। थांसै जों बिदिबा। सैमा खिनायसो। वाव। औ हेरथ' बिराद गाजासो। नायलांबाय थादो लोगोफोर बिदिबा दिनैनि भिडिअखौ। पेन जि गाननांगौथ' ओरैनो गाननाय थानायाव माबा लानांगौमोन ना, बास्केट लानांगौमोन। नोङा जागोन, बे जागोन। ओइ हनै होमबालाय नों सोरनियावबा कल हरनो होननायालाय। सोरना इनो इदिखौ गाना नामा? इदि गाना इयो, इदि गाना। पेन गोनांखा माथो, इदिल'सो गानखायोना इयो। नाङानो इखौ नाङा आनि, इखौ नाङा न'। बबेखौ बबे इथिनोलै, इथिनो इथिबाय। बाथ' कालार मोजांसिन नुयो दा। इदि गानफेरखायादां माथो, गानफेरखायाखैदां। गानफेरनायालाय। আমাৰ বেছি ষ্টক নাই, চাহপাতৰ বেছি ষ্টক নাইকিয়া সাইজखौ নায়। আৰু জুচৰ বেছি ষ্টক নাই। কোনোবা সদায় ব্যক্তি যদি লাগে, অতি সোনকালে আহি আমাৰ তাত যোগাযোগ কৰিব পাৰে। হয়, গৌৰৱান্বিত আজি। এ নাযায়। চাহপাত আপোনালোকে আজি অতি এম কম গিয়া। মূল্যত লাভ কৰিব পাৰিব। এসবো গিয়া। আপোনালোকে দুনাই নাপাব। 127 টকাত আজি ৰেড লেভেল চাহপাত লৈ যাব পাৰিব। লগতে गोलावद्राय। লৈ যাব পাৰিব 100 কিলো। आखायाव ला। যাৰ দাম হৈছে 125 টকা। नोंलाय मादि मादि गानगोन ना? नोंलाय मादि गस्ला लागोन? আমি 13 টকাত আজি লাভ কৰিব পাৰিব শিৱসাগৰকে। जाय जाय कुर्ता नांगौ। অনলি 13 টকাত আজি লাভ কৰক চিপছৰ পেকেট, যাৰ দাম হৈছে 25 টকা। আজি আপোনালোকে লাভ কৰক কেৱল মাত্ৰ 13 টকাতে। লগতে লাভ কৰিব পাৰিব 59ত আজি টি চাৰ্ট লাভ কৰিব পাৰিব। লগতে লাভ কৰক জেন্টছৰ টি চাৰ্ট, মেন্সৰ টি চাৰ্ট আৰু কিডছৰ টি চাৰ্ট, আজি তিনিটাৰ লগত এটা ফ্ৰী পাব। না গছলা। আজি আপোনালোকে এটা সম্পূৰ্ণ বিনামূল্যে লাভ কৰিব পাৰিব। এই অফাৰসমূহ আপোনালোকে আজি লাভ কৰিব পাৰিব আমাৰ গ্ৰাউণ্ড ফ্ল'ৰ কেছ কাউণ্টাৰ সন্মুখত। ओइथिंथ' होमबालाय हेलनानै नायनोबा हा। আজি পিছে আপোনালোকে 25 টকা সমূহ গ্ৰাহক 27 টকাতে। लाय फ्रकबो दोङो दा। চিপছৰ পেকেট লৈ যাব পাৰিব কেৱল মাত্ৰ 13 টকাতে। আমাৰ ওচৰত বেছি ষ্টক आयंआ माखौ होगोन? অতি সোনকালে আহি আমাৰ কাউণ্টাৰত नैबो समायगौमोन। आयंआ माखौ बायना होगोन बेबा? आयंआसो गावनि बसुमति। ओइलाय इखौलाय, इखौ मोजां नुदोंमोन दा स्कार्टखौ। नै माखौ होगोननो? पेन नायदो, जिन्सखौ। ओइ गस्ला फ्रकनो नायलाय, नायलाय, आयंआ देखायदो। ओइलाय नायलाय। मोजांसिन नुदो दा इखौ, मोजांसिन नुदो। न'आव गानबानो गानजागोन दा, गरम बोथोराव नै गुरै आराम दा, समायदोसो मानसिदोबो। गाननाय नङा, गारबानोसो। आनि मा लाखो नोंलाय? मा बबेखौ लाखो बा? बुरजाथार लाबाय माथो नोंलाय। ओ ओ। बेनो जागोन। मबेखौ? हा? मिथिया नोंसोरथ' जायोलाय आंथ' जायाखैनो गोथावना थावा हा हनै बेहा चिप्स जानोनो आरो ओइलाय लानांगौनो हानना ला दा जानो हागोनलै ला जानाङा दे उनाव जानो हागोन आरो आं माबा नायनो आं माहायल'सो थायो मेथाइ जानोबा होनदों हनै thank you गावसो होयो गावनो thank you होनो मामा मामा मामासो जि खारथिंबाय थायो खारथिंबाय थायो गस्लाखौ नायनो मोनाखै बेखिनि जाबाय आरोना शपिंआ मोनालाय लांबाय ने चके दानि जागोन ना जाया thank you होनदो जाया जाया मा दङ बेयावलाय गैया मा दङ फैसा फैसा दंना गैया हा आनि फैसा दंना गैयालै गैया गैया फैसा गैया गैया फैसा गैया आलायना लादो आलायदो दे आलायदो इयाव नोंनियाव नोंनियाव गोदनायाव गोदनायाव ओरै आलायदो आं बायदि आलायदो आं बायदि बेखौसो थुदोदां इयो ए 1 2 होनना सान दे 1 2 ए जाबाय जि मानसिफोर लाखायो आरोना हा मोजां मोजां बेखौनो मोजांलै गासिबो मोननै मोजां जाबाय ने सिरि गाखोनायनि माबायानो बेलेगखा लिफआव गाखोबावाखै सिरियावसो गाखोबावदों आरो मोनसे गाखोबावनांगौ चिप्स लादो फ्रि बाय वान गेट वान फ्रिनो दा हनै नै सफैबाय लोगोफोर रुमावहाय भिडिअखौ मोजाङै।